थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो थाद'नाय गैयै जुब जुब अखा हानायजों सारा आसाम नाङैनो गोबां दैबानाजों खहा जानायखौ नोंथांमोना बयबो नुनो मोनबाय। बिटिआर हालामावबो गोबां सुबुंफोरा दैबानाजों न'-बां थाग्रा खुलि खहा जानांनानै दङ। सरकारनिफ्राय भुगिनांनाय सुबुंफोरखौ गोख्रोङै रैखाथि होनायाबो सोलिगासिनो दङ। बेबादिनो दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा उदालगुरि जिल्लायाव दावबायहैदों आरो रैखाथि बादायाव भुगिनांनाय सुबुंफोरखौ लोगो हमदों। लोगोसे मोनफ्रोमबो जिल्लानि जिल्ला बेंगिरिफोरजोंबो भुगिनांनाय सुबुंफोरखौ रैखाथि होनायनि सायावबो सावरायनाय जादों। बिटिआर सरकारनिफ्राय दैबानाजों भुगिनांनाय सुबुंफोरनो रैखाथि होनो थाखाय बिटिआरनि गासै MCLA निफ्राय लानानै साफा सेक्रेटारिफोर हर सान गोख्रोङैनो हाबा मावगासिनो होननानैबो मिथिहोदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। देग्लाय बोसोराव जि अखा हादों बेनि एसे नेचारा एसे जुदा। गोबां सान गोबारै अखा हानायखाय जोंनि दैमा दैसाफोरनि दैया माने जथेस्थ' खहा खालामदों। उदालगुरिल' नङा मोनबा जिल्लायावबो दैबाना जादों आरो गासिबो जिल्लायाव खम बेसि परिमाणे एफेक्ट जादों आरो तामुलपुर जिल्लानि गरेस्वर जिथु सार्कोल दङ बेवहाय बांसिन एफेक्ट जादों। दा जोङो डिसि तामुलपुर डिसि उदालगुरि रिभिउ खालामनायाव दासिम प्रशासननिफ्राय बियो मेनेजेबल जानानै दङ। खालि तामुलपुर जिल्लायाव नावनि गोनांथि जादों, जों नावखौ अर्डार होदों। दा बिनि बादै जिखिनि रिलिफ सहैनांगौ मानांगौ बेफोरो खोब मोजाङैनो सोलिगासिनो दङ। उन्दैफोरनि जाग्रा आदारनिफ्राय लानानै माने बायदिसिना जाग्रा मुवानिफ्राय लानानै गासैबो थिग मथे सोलिगासिनो दङ आरो इभेन जिब जुनारनि थाखायबो जानाय लोंनायनि बेबस्थाखौ खालामनाय जादों। दा ओंखायनो मानसिफोरखौ मदद खालामनाय जे हाबाफारि बेवहाय खुनु खम जानाय नङा। खालि आं रायजोफोरखौ खावलायदों जे प्रशासनखौ एसे सापर्ट खालामनांगौ। गोबां जायगायाव दै लोमनायनि उनावबो मानसिफ्रा न'खौ नागारनानै फैनो नागिराखै आरो बे गोबां उसुबिदाबो जायो। न'आव गोबां मुल्यबान माखासे मुवा बेसादफोर थायो बेसेन गोसा, बेफोरखौ गारना फैनाया गोरलै नङा। दा थेवबो आं रायजो राजाफोरखौ खावलायदों जेराव बेबायदि जेंना जादों NDRF SDRF नि मानसिफ्रा थांनाय लोगो लोगोनो जाहाथे मोनसे रिलिफ केम्पआव फैयो बयबो, आं बेखौ खावलायदों। उदालगुरिनि थासारिया आन्डार कन्ट्रल, बेवहाय खोब आनमेनेजेबल बिदि नङा। खालि दैमा जि गलन्दि दैमा धनस्रि दैमा बायदिसिना दैमानि खुरखानाया बिराद एक्टिभ जागासिनो दङ। दा बेखौ जोङो बोरैहाय खुरखानायखौ होबथानो हायो बेनि थाखाय जोङो डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसनजों रायज्लायनानै माखासे पलिसि लादों। बिटिआर सरकारा बे रैखाथि बादायाव माबायदि बेबस्था खालामनो हादों? रैखाथि बादायाव सम्पुर्ण जानाय लोंनायनिफ्राय आदि करि जेबो उसुबिदा जाहाथे जाया बिनि थाखाय जों नायगासिनो दङ। जोंनि EMफ्रा MCLAफ्रा गासैबो नांनानै दङ। मोनफ्रोमबो जिल्लायाव जों अफिसार सासे सेक्रेटारिखौ इनचार्ज हिसाबै बेवहाय गायसननानै होदों आरो लोगोसे जोंनि EMफोरखौबो इनचार्ज हिसाबै बेवहाय गायसननानै होदों आरो बिथांमोना हर सान खामानि मावगासिनो दङ। दा बेनिखायनो उसुबिदा जेबो जानाङा आं बिदि सानो। गलन्दि दैमानि माथावरिया बायबाय थायो। गलन्दि दैमानि जि रिभार बेड होननानै बुङो बेयो जोबोद गोजौआव फैबाय जायजों दैया बोहैबोयो। बेनिखायनो गलन्दि दैमाया गुबुन कर्स लामा सोलायबाय थायो, जायगाजों बे बोहैलाङो। दा बेखौ गोजौनिफ्रायनो मोनसे बोथ साइड माने बेवहाय पार्मानेन्ट माखासे बल्डार पिचिं नङाबा बायदिसिना साइन्टिफिक वेजों बेखौ मेनेज खालामनांगोन, नङाबा बेयो डिस्टार्ब होबाय थागोन। आरो देग्लाय बोसोराव जोङो गलन्दि दैमानि मेनेजमेन्टनि थाखाय दैबाना थांनायनि उनाव खामानि मावनायखौ स्टार्ट खालामगोन। गोबां लामाफ्राबो गाज्रि जादों, दालांफ्राबो बिनि एसेसमेन्टखौ लागासिनो दङ। मोनफ्रोमबो जिल्लायाव बेसेबां लामा गाज्रि जादों, बेसेबां दालां बायखो, बेसेबां जोंहा माथावरि बायलांखो बे गासैखौबो जोङो हिसाब खालामगासिनो दङ आरो एबार बेखौ जोङो थाबैनो खामानि मावनो थाखाय आखायाव लागोन। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SCC, बेंक PO, बेंक क्लार्क, बेंक SO, UPSC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, AAO, ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन।
बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360